हेलो लोगोफोर दिनैनि निउ आपडेट जायनोखि फाथैलाय बिसिदोंमोन नोंथांमोना माने बे रिजाल्टखौ नेगासिनो दङमोन नङा होमबा स' दिनैहाय फाइनाल रिजाल्ट आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो स' नोंथांमोना नैबेयाव माने नैबे भिडिअसखौ नायनानै ला 2 घन्टानि सिगां आपल'ड होनायमोन बेनिफ्राय आं सम गैयिलाय आं भिडिअसखौ खालामनाय जायाखैमोन ओमफ्राय दा बावैसो आं सम मोनदों स' नोंथांमोना भिडिअसखौ नायनानै लागोर एबा खोनासंनानै लागोर मा बुंदों न'खरनिफ्राय भिडिअसखौ हगारनाय जादों आरोना जेनेबा हिन्जावसानि न'खरनिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लादो। जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगरगन जायगानि सिएमसि दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव फाथैलाय बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आं फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानिफ्राय जावैदों बेखौथ' जों मिलायलायबाय बेखायनो खावलायनो सानदों जे जाय बिथांमोना ससियेल मिडियायाव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द खालामदो सोंखारनो नांला बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया मानो होनब्ला दिनै बे जावसिसिन दायमोन बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय लोगोसे जों मिलायनाय जाबाय गतिके आं बेखौनो खावलायनाय जायोदि सामाजिक माध्यमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिया रायजोखौ आरो एबसुखौ बेखौनो दिनै फिन नोंथांमोनजों For the healthiest bang, I always use protection. Heat protection from Redken's acidic bonding concentrate leave-in. It keeps my hair. So जेनेबा लोगोफोर भिडिअसआव बे हिन्जावसानि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला माने मोजां खौरां जों रायजो राजानि गासैनिबो मोजां खौरां मानो होनोबा जोङो बे खौरांखौनो नेनानै दंमोन नङा होमबा मोननैबो गामिया रायलायनानै मिलायबाय होननायखौ नोंथांमोना थारैनो खोनाबाय जायनाखि हिन्जावसानि बिफा आरो हिन्जावसानि बिब' बिथांमोना माबा होबाय क्लियारिफिकेसन होबाय स' गोसोखौ गोजोननाय मोनदों निस्सय जोङो गावजों गाव मिलायनांगौ गावजों गाव जोङो बयबो खौसेयाव थानो नांगौ लोगोसे मा होनो निमाहा होनाय ना जोङो गोरोन्थिखौ मावो नंगौ मानसि जानायलाय जों गासैबो गोरोन्थि मावगिरि स' बिनि गेजेराव जोङो निमाहा होनायानो जोंनि देरसिन धोरोम नङा होमबा स' बिनि थाखाय जोङो गावजों गाव निमाहा होज्लायनांगौ जि जानानै थांबाय जुदि गंनै न'खरा मिलायबायब्ला रायजोनि थाखाय जोबोद मोजां जोंनि अल आसाम जोंनि बर' ना जोंनि बर'फोरनि गेजेराव जानायलाय जाथाया जोंनि बर'फोरा गासैबो गोजोननाय मोनगोन आं बेखौ आसा खालामो आरो लोगोसे बुंदों जे जायनाखि बिथांमोननि जानाय जाथायखौ लानानै गोबां रायजो राजाया बुंबाय सोंखारिबाय रायबाय बेफोरखौ स्टप खालामदो होननानै बुंदों जायनाखि सिख्लानि बिफाया नोंथांमोना दानि भिडिअसआव खोनाखाबाय लोगोसे नंगौ जि जाबाय बुंबाय रायबाय जाबाय जथेस्थ' ना बिथांमोनाबो सुद्रायबायब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन बिथांमोनाबो आयेननि बायदियै जुदि रायजोखौ खुंलांनो रोङोब्ला जोबोद गोजोनथाव मानो होनोबा जोंनो न्याय नांगौ जोंनो न्यायै जोङो सोलिनांगौ गासैबो जिउ गोनां गासैबो इसोरजों दाजानाय जों जाबाय मानसि जोंहा सैज' खालामनो हानाय गोहो आरो खायसेनियाव गोहोबो थायो आरो खायसेनाव गोहोबो गैया बिनि थाखाय जोंनो सहायनो हानायसिमहालागै लिमिटसिमहालागै जोंनि रायजो राजाया आयेन मथे रायजोखौ खुंलाङो आंनिफ्राय उन्दै रिकुवेस्ट जाय आं रिकुवेस्ट खालामो जेनेबा गासै जायगायावनो गासै गामियावनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गासै गामियावनो ना हादानानो जा एबा गामि बिथोरियानो जा एबा गामि टाउननि एरियानो जा मानो रायजो खुंगिरि नोंथांमोननि लिडारफोराबो जोङो खौसेथियै मोजां आयेनै एबा
मोजां बिजिरनायखौ लानानै रायजोखौ खुङो एबा आफादारि सेक्रेटारि ना गामिनि गावबुरा नोंथांमोना एकदम गुबुंले जानायखौ दा लुगै गुबुंले जानायखौ मा होनो खालामनो नाङा जेनेबा आयेन मथे जोङो गासैबो मा होनो दैदेनगिरिफोरा जोङो सलायलांनांगौ जों बेखौ लुगैयो आरोना गासै गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजोफोरानो दिनैहाय आरो लोगोसे गावबुराखौ फसंनोब्ला सेक्रेटारिखौ फसंनोब्ला एटलिस्ट एसे एडुकेटेड गोनां मोजां जेन'बा मा होनो मोजां फरायनाय एडुकेटेड गोनां आरो नलेज गोनां बेबायदिखौ रायजो राजा सायख'नानै गावबुरा सेक्रेटारि दोनो आंनिफ्राय आं बेखौ उन्दै रिकुवेस्ट खालामहरो आरोना आंनि पार्सनेलि आं बेखौ उन्दैयै रिकुवेस्ट खालामहरो जाय गावबुरा दैदेनगिरि बिथांमोना नलेज गोनां थायोब्ला जोबोद गामिया जोंखांनाय फैयो आरो बेबायदिनो जोंनो नांगौ जुदि गोरों गोरा दङब्ला बिथांमोनखौ रायजोआनो सायख'नानै गावबुरा सेक्रेटारि दोनो अनलि आङो मोनसेल' गामिखौ बुङाखै गासै रायजो राजाखौनो आं बुंदों आरोना गामियाव बिबान लागिरिफोरखौहाय एसे फरायनाय गोरोंखौहाय दोननो नांगौ आरोना स' लोगोफोर नोंथांमोना गोजोननाय मोनगोन मा होनो भिडिअसखौ नुनानै आं बेखौ आसा खालामो स' आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो दिनैनि निउ आपडेटआ बेनो